जमुनासो माथो अबाव थांनो नागिरदों? आङो आब'मोननि न'आव थांनो नागिरदों र'। जोंहा आमाइनि फिसाजोमोननि न'आव। मा खबर दिदोम? आंनाथ' खबरा मोजांथ' दे। नोंहालाय? माथो बुंबावनो आरो दिदोम। बारा मोजां नङा दे आंनिया। अ न'आव थानो गोसोबाबो न'आव थानो मोननाय नंला। आं हारसिंना दा। जोंहाथ' आइयाबो गैला। आफायाबो नोंथ' खोनाखादों खोमा न'? औ जमुना, खोनानायालाय खोनादोंमोन र'। गामि खाथिनि नालाय खोनाखागोन। खोनानानै खिन्थु बिराद दुखु मोनदोंमोन दे आङो। बोरै बेफोरबायदि जानो मोनखो? औलै दिदोम। आंहाना दा जिउआव जेबो सुखु होननायानो गैला। खाथिनियावनो दिन थाङो। आं सानो हारसिं न'आव थागोन होननानै। नाथाय हारसिंबो थानो हायाना। मायबा मायबि ओंखारबाय थायो सिखाव दाकेटफोरा। गिनायबो मोनो, सिख्ला मानसि। हारसिं नालाय। औ बेनोथ'। थां, नोङो नोंसा आब'मोननि न'आवनो थाहैथां। दा आरो आंखौ गामिनि मानसिफोराना बयबो हाबा जानो थिनो। नाथाय हाबाखौबो जानो होननानै जानो हायाना। औ, हाबाखौ जानो होनना जानो हायाथ' र'। जुदि सोरबाफोर फसायनाय दङबालाय हाबाखौलाय जानो हासिगोन देनाय नोंबो। दङना नोंहा? गैयालै दिदोम, आं रावजोंबो रायज्लाया। अ, नों रावजोंबो रायज्लायमारा? नोंना बयफ्रेन्ड गैमारा आरो? ओहो, गैया आंनिया। ओमफ्राय नोंहालाय? गैयालै आंनियाबो। फसायखुमानाय दङ सासे, नाथाय खिन्थाना लानो हाया। अ, नंगौ नामा? बुंना लाया होनबा नोङो? अबावबा सोबा जागोनसै। बुंना लानो हानाय नङालै आं। सोबावनो हामानोथ' सोबालाबायनो दे, सोबाया। माथो खालामबावनो, साहसआनो गैयाबा। आयौ, ओरैनो बाखि खबर मोजांबा? औ, मोजाङैनो दंथ'यो दे। दे होमबालाय दिदोम, थांसै दिनैसो लोगो मोनबाय नोंखौबो। आं गेजेर गेजेर नुबाय थायो नोंखौ। अ, गोजाननिफ्राय नुयो आरो ना? औ। दे होमबा थाथ'ना, थांसै आङो। औ दे थां। आंनि फसायखुमानाय सिख्लाया नोंनो जमुना। आङो नोंखौ आगोलनिफ्रायनो फसायखुमायो, नाथाय खिन्थाना लानोसो हायाखै दासिमबो। स्कुल टाइमनिफ्रायनो, जेनेबा क्लास 9निफ्रायनो फसायोमोन आं बेखौ। माथो आंनि क्राससो। दिदोम, अबाव थांनो नागिरदों नोङो? बै स'आव फाखोसे थांना फैनि र'। माबा जमुनाजों दसे रायज्लायबाय, नोंसोर गामिनि जमुनाया। अ, जमुनाजोंसो रायज्लायनायमोन। माथो बुंबावनो बेखौबो, हारसिं जाना थाबाय। सोरबायाबा फिसालाखौनो बुथारबाय, सोरबाया सुइसाइड खालामबाय, सोरबाया एक्सिडेन्ट जाना थैबाय। मोजां नङाहाय बिसोरनि न'खरा। माथो बुंबावनो आरो बेसेरा। आंनिबा हाबा जाबाबो जासै आरो बियो। माखौबा बेफोरबायदि गिदिंबाय दङ। हाबाखौबो आरो जानो होननानै जानो हायाना हायथु। मानो हायाखाय? जायजोंनो मेजोंनो रायज्लायलाबायो। गोसथोनायानो आमदानि बिनिया, मिथिबाय? दसजनसो दं खोमा। मा? माथो बिनिया मोजां मोननाय गैयानो? रावजोंबो रायज्लायनानै थाङानो? सिल्किनिसो बियो, मिथिबाय? गोसथोनायानो आमदानि। खैजोनबा दंखायो। खैजोनजोंबा लोगो हमो। एकदम जों मिथिया नामा? जों गामिनि ना। आंखौ खिन्थादों होननानै बुंनाङा आरो बेखौनो। अ, दे होमबाना हायथु, थांसै र' आं। औ दे। I love you दिदोम, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नाथाय नोङो जमुनाखौ मोजां मोनो, आं मिथिगौ। आंनि फंबायनि सिगाङाव सोरबा खिन्थादोंमोन। ओमफ्राय आङो मिथिबाय फंबायनिफ्राय। जमुनाखौ बेफोरबायदि लागायना होनानै बिराद मोजां मोनबाय आङो। दा हाजारबाबो दिदोमा एसे जमुनाखौ नफ्रत खालामसिगोन आरो ना। बिराद मोजां सानबाय थायोमोन ना। गैया, बे जमुनानिया रावबो गोसथोनाय मोजां मोननायानो गैया। ओरैनो लागायना होनायानो आं। हाय, थुनिया देन्जार बुद्धि दंखायोहाय। जेबो ओंखाम संनो गोसोआनो गैया आंहा दिनै। आं अनसुमा थांबाथाय सोरनि मोखां नायनानै थामारगोन बे न'आव। बे अनसुमा बिमा बाजैया मानो बेफोरबायदि अनसुमाखौ मानो लानो नागिरदों दे आंनिफ्राय गोजानाव? आनै? औ, अनसुमा। आनै, माबा दिनै ओंख्रिखौ अनलाजों दाउ संनांगौनोलै, आबैया खिन्थानो होदों नोंखौ। अनलाजों दाउ? औ आनै, आं दाउ बेदरखौ लायनो थांनि र'। नोंहा ओंखामफोरखौ संग्रोना ला, आङो फैगौमानि। अनलाजों दाउ जागोन ना आरो? औ आनै, दिनै बोथिसेखौ ग्रोन जाना लानोसै दे आरो ज'नो। गाबोनथ' थांखासिगोनानो जोङो। औलै अनसुमा, नों थांगोनखाय आं बिराद बोरैबा मोनथारदों। नों थांनाङामोनलै अनसुमा। नों थांबाथाय आं बिराद लांदां दरसिसि मोनथारगोन अनसुमा। मानोना नोंजों आंजों लोगो रोखोम जाबायना। जों सानफ्रोमबो ज' थाबाय थायो। ओंखाम ओंख्रि संबाबो नोंबो आंखौ मालाबा हेल्प खालामफैलायो। बिराद बोरैबा मोनदों आङो। आनै, नों गाबदों? औ,
अनसुमा आं गाबखागोन मानोना नों थांसिगोन नों थांबाथाय आं बिराद दरसिसि मोनखागोन आं थानो सुखुनाय नङा आंहा रावबो लोगोआनो गैया नोंनि अनगा नोंजोंनो लोगो जानानै थाबाय थायो दा नोंबो थांसिगोनबा आं सोरजों लोगो जागोन दे आनै नों गाबनाङा आं साननैसोनि उनावनो फैबावगोन दे दा आरो थाङाबाबो जायाना आयानो ब्रा ब्रा खालामथारबाय थेवब्लाबो दे अनसुमा नोंखौ आइया मानो लांनो नागिरदों दे नों जोंजों एसेबां मोजाङैनो दंखायो लागिबा नोङो देनां हाबा जाखांनायनि उनाव थांबा बेलेग बाथ्रा नोंथ' हाबाखौनो खालामाखै आं बिराद दुखु मोनथारदों दे आनै माथो खालामबावनो दुखु खालामनाङा आं फैबाय थागोनथ' सम सम दे होमबा आनै नोङो ओंखामखौ संदो आङो दाउ बेदरखौ लायनि र' आङो ना दिनै ओंखाम ओंख्रि संनोनो गोसो जायाखै दे दायो बेदरखौ सानैबो ज' संगोन दे जागोन दे अनसुमा आंनि सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो औ सोमोन्दोआव आं नोंनि बिमानै जायो थेवब्लाबोथ' आं नोंनिख्रुइबो उन्दैसिन ना आरो आं नों जामाइजों हाबा जादोंबाबोथ' आंखौ बिसोरो जबरदस्तिसो हाबा खालामदों बेनिखायनो आं नोंसानि आमाइखौ मालाबाबो हौवा होनना गनायना लानो हानाय नङा आं बेखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आंनो नोंखौसो नांगौ नोंखौ खमसे खम नोङो आंखौ हाबा खालामाबाबो आं नोंनि खाथियाव थानो मोनबानो जागौमोन ना सोरनि मोखां नायनानै थाबावनो आं बे बोरायजों दा लैथोस्रिनि मबाइलखौनोथ' बोरै मोनगोन आङो सुइस बर्डखौबो बुंनायखाय फाहामना लाबाय जोंनि रुमाव चार्जबो होफैला साला जेबोखौनो बुंनाङामोन होमबानिया जोंनि रुमाव चार्ज होफैबाथाय आं बिनि मबाइलखौ मोनगौमोन बिथिंजाय बियो ओंखाम संबाय थाबायमोन ओमफ्राय आं आरो बिथिंजाय आंनि खामानिखौ मावनो हागौमोन र' बिनि रुमनि सुइच बर्डखौ आङो माबानांगोन गाज्रि खालामनांगोन होमबानिया बियो जोंनि रुमाव होफैनो हागोन जेनेबा आंबो मोजाङै थानांगोन आरो एसे बोराबसु दिन्थिबाय थाबा अबावबा आंनि रुमाव होफैनाय नङा एसे मोजां जानांगोन आङो माने डाइरेक्ट मोजांबो जानो हाया र' नङाबा सोब खालामगोन ना दा बिनि मबाइलखौ मोनबानो सब खामानियानो जाजोबगोन आंनिया मालायबा बयनाबो मोजाङै सोलिगासिनो संसारफोरा आंहासो गैला धंस' खालामगोन बे लैथोस्रिनि जिउखौबो धंस' खालामगोन आरो बे टिल्लुखौबो आं नायगोन सानसे नङा सानसे बे टिल्लुखौबो जेल जाहोथारगोन आं खोब टिल्लुआसो आंखौ बुंदोंना आं मालाय बिनि धोन सम्पतिखौल' मोजां मोनो होननानै धोन सम्पतिनि थाखायसो आं बेजों हाबा जादों होननानै गावगाया जुदि आंखौ एसेबां 100% मोजां मोनोबा बा 100% नङाबाबो 99% मोजां मोनोमोनबा आंखौ मानो निमाहा होनो हायासै खेबसेखिनिखौनो बा मालाय बिसोरसो खिजोनानि मालिक जासिगोन आरो साथामबो ग्रोननो आंहासो गैला जिर' दा टिल्लुखौनो बोरै मोनफिननांगौ जाखो आङो हाजार मोजां जानानै दिन्थिबाबो माथो निमाहाखौनो होला बाल आयौ आंनि फिसा हौवाजों होखारजानानै खुसियानो गैला गथ'आ इसेबो आइ साहा फुदुंदों नोमबाजैया साहा लोंफै आइलै मायो आइ सना आयै नोंबो लैथोस्रिखौ बिराद फोथायो नामा टिल्लुजों बेजों रायज्लायमारो नों मिथिगौ ना आंबो खेबसे खोनाथारदों दा आंल' फोथायबालाय मा जानो नोंसा आदायाबोथ' फोथायनांगोन ना बे आदायादि मानो एसेबां जाम्बा आं सानबाबो सानख'नोनो हाया आयै आं आदाजों खेबसे मोनथिजानो लुबैदोंलै बे लैथोस्रिखौ माने लैथोस्रिनि आखलखौ रायज्लायमारो होमबा बियो टिल्लुजों आयौ रायज्लायो आं मैयाबो खोनादों आयौ बिदिसो होमबालाय माथो बिसोर सानैबो ना ओरैबायदि गाज्रि आयै आंनि जिउखौबो धंस' खालामबाय दा आदानि जिउखौबो धंस' खालामनो नागिरदों बे लैथोस्रिया बेफोरबायदि हिनजावखौ होखारहरनानै गुबुन हिनजाव लाबोनायानो मोजांलै आयै मोजाङानो नंखाया बे लैथोस्रिया दा नोंसा आदाया माथो खिन्थाबाबो फोथाया आयै नों मोनसे खामानि माव नोङो लैथोस्रिनि सुइच बर्डखौ गाज्रि खालाम चार्ज होग्राखौ बिनि मबाइलखौ नांगौ आंनो बिनि मबाइलखौ मोनबानो गासैबो खामानियानो जाजोबगोन आयै होमबाना आदायाबो फोथायगोन दे जागोन दे आयै ओमफ्राय लैथोस्रिजों बारा गोरा रायज्लायनाङा आंबो एसे मोजां जाफ्लानोसै नङाबा आरो बियो सन्देह खालामगोन ना जोंथ' बेजों मोजाङैनो रायज्लायखाया डाइरेक्ट दिनै मोजाङै रायज्लायबाथाय एसे बोरैबा सानगोन ना दे जागोन दे बे लैथोस्रिनि मबाइला जुदि आंनि आखायाव फैयोना होमबानिया ना भगबानाबो बासायनो हानाय नंला बेखौ खोब आदाया आंखौल'सो गाज्रि सानोना गावगायनि हिनजावखौ बिराद मोजां सानना लायो बियो आदाया जोंखौनो फोथाया नाथाय हिनजावखौ फोथायगोन आरो औहाय मादि महिनि होखो आंनि फिसाखौ र' बिनि मबाइलाल' आंनि आखायाव नांथों होमबाना बिनि महिनियाबो बासायनो हानाय नङा दे साहाखौ लोंफैग्रो आयै जोंफोर सफैबाय
बोरैबा लाजिखांनाय मोनलायदोंहाय आं माखौ लाजिनो जेबो नङा आइया मोजांसो मोनदों नों फैनायखाय मैयाबो बुंखादों माने आं प्रेगनेन्ट ना माने आंखौ खामानि मावजानो बिराद बाहायो दा नों फैबा आरो नों एसे मावना होगोन ना सफैबाय बिहामजो दे फैदों मोजाङानो जादों बे आं बेसेबा मोजां मोनदों गेजेर गेजेर फैनांगौ गावगाया फैनायानो थाङा माथो बुंबावनो आरो आयै फैनाय जायासैयानो दे माने आंबो आरो जों खामानि मावबाय थायोना हे गसाय माथो एसेबां खामानि मावो नोंहालाय जोंनि न'आवनो थाफैनांगौ जों हारसिं बोरै थायो नोङो आं बिदिनो बन दानो आरो मैगं थाइगंबो फाननो लाङो खानोबो थाङो थास' बिथ'राइफोरखौ नागिरलाबायो थास' आथिंफोरखौ नागिरलाबायो आयु बेथो जोंनियाव थाफैबानो जायो एसेबां खस्थ' मावना जायो नोङो दे एबारनिफ्राय नों थांनांला नों जोंहानावनो थाथ'दो लागिबा जोंनो जोंनि न'निफ्राय हाबा हरगोन दे नोंखौ बिहामजो आयै जोंनिया थांनो मोनला एबारनिफ्राय जेनेबा थांबाबो ओरैनो गेजेर गेजेर थांनो हागोन नाथाय फैफिननांगोन बियो मिन्थिबाय गथ' ओजों आरो सिखाव दाखेद ओंखारबाय दङनो बियो आरो हारसिं थानो थाङो जागोन दे एबारनिफ्राय नोंसानावनो थासिगोन थाहाय बिहामजो जोंहानि न'आवनो था लाजिनो लागाबो जेबो गैया नोंहाबोथ' न'आवनो थाखाया आरोथ' मिनिसोराङाबो न'आव थाया बिग्रायाबो न'आव थाया दखानावनो थाबाय थानांगौ जोंफोर सानैल'सो नों थाबालाय मोजां मोनो जोंफोरो गावगाया आरो थाङोना थाया दे आयै एबारनिफ्राय थांला दे माथो मिनिसोराङाबो हाबा खालामसिगोन ने औ दाखालि खिन्थादोंमोन र' गोसथोनाय दङनो माथो लाबोसिगोननो लाबो होनना बुंदों आंबो मोजांसो आंहा जेसेबां मानसि बुरजा एसेबाङानो मोजां मोनोहाय औ मानसि बुरजाबालाय मोजां मोनो थर' थानानै आङो नोंखौ सिन्थाबाय थायोमोन बिहामजो बोरैदि हारसिं दंहैयो होननानै थांनांला दे बिहामजो थांनांला ओजों हारसिंनो बेथो गिनाय मोनो आङो औ जागोन दे आयै दे नोंसोर जिरायथ'नाय आं साहा फुदुंना लाबोनि र' आं फुदुंगोन दे आयै नाङा दे नोंसोरो उनाव फुदुंबाय थानो हागोन आं फुदुंना लाबोग्रोनि र' दे होमबालाय मा एसेबां अनसुलि नोंनि बिखुनजो आब' अनखांखां मोनथियो आङो औ नोंनिबो बिखुनजो जागौमोन ना नों मानो मिनिसोरांखौ लाफिनदिया लाफिननांगौमोन ना दा मालाय गुबुनसो लालाय लांबाय नों भायग' गैयालै आंहानो आब' एकदमबारे खाफालानो गाज्रि आंनिया माला दिरामोन्दाया फैगोन माला दि नुगोन बेसेबा गोसोखांबाय दङ आङो भिडिअ कलिंथ' हरबाय थायो देनाय थेवब्लाबो मोगथाङाव नायनो लुबैसोदों आङो आरो बेजों ओंखाम जाफानो खाथियाव जिरायनानै रायज्लायनो बेसेबा लुबैदों आङो बैसागुआलाय सफैथारसिगोन र' बैसागुआव फैगोन होनदों बियो एसे मोजाङै माथो होफ्लानि र' बे अलकबिखौलाय माजों संनो नागिरदों ना मानै दङ रौना आङो दानि हाखरनिफ्राय हमना लाबोदोंमोन आलु एसे होनानै नाजों संनोसै जायोना जायो दे गोथावै संबानो जाबाय थाव एसे बुरजा होनानै आरो बानलुखौ ज्रोम होबानो जाबाय औ जागोन दे आंबो बानलु जानानै मोजां मोनसोयो ज्रोमनो माने ज्रोम नांबासो मोजां मोनसोयो दे संहैदो होमबा आंखौबो उखैनाय मोनबाय दहाय फुङावबो जायाखैना आङो माने टेनसनजोंनो जानो माने सुखुवाना उखैयाबो बेनिखायनो ओंख्रिफोरखौबो एसे गोथावै संबानो जाबाय जाहाथे फुहाबो दे जागोन दे आं गोथावै संगोन दे संदो थाबैनो आं दिनै शक जाबाय बिजुलिखौ बिदिसो माथो होनांगौ मोजाङै गोरोबलायनानै थानो गोसो जायो आङो गासैजोंबो नाथाय बिसोर आरो आंखौ गाज्रि मोनो आंखौ गाज्रि सानना लाबाय थायो बिसोरो थेवब्लाबो आं जेबो मोनबावासो जेनेबा आङो गाज्रि मोनबाय थाया माबा मोनसे बुंबाबो आं बेखौनो सानबाय थाया बेसेबा गोरोबलायनानै थानो गोसो जायो आङो दिनैबा मा गोसो जानानै आंखौ एसेबां मोजाङै माथो होखो ओरैनोबाथ' मेख्रेबलायबासो थायो आंखौ माथो होबाबो एकदम बोरैबा रागा रागाल' होयो बिदिनो मोजाङै गोरोबलायनानै थाबाथ' मोजाङानो जागौमोनहाय माने गोसोफोरा मोजां नाङाना सेया सेया खालामबाय थाबा गावसोरजों आंथ' बेसेबा मोजाङैनो थायो उल्था उल्था बुंफिनायानो दे आङो मालाबाल'सो बांद्राय बुंबाथाय बुंफिनो संहैनोसै र' आंहा नाबो सायनो दङ नाखौबो सायनोसै गोथावै संनांगौनो गोथावै संगोन आं दिनै थाव बुरजा होननानै मस्ला मस्लि बानलु गोसा होननानै ज्रोमनो जानांगोन दिनै अनसुमाया थांगासिगोन आरो मानो बेफोरबायदि खालामखोलै बे बिमाया मिनिया बोरै थागोन आङो आं बिराद बोरैबा मोनदोंलै उन्दुलाङा आं दिनै उन्दुलांखानाय नंखाला
ओइ खोनासंदोंना मायो नों गाबदों गाबदों आङो मा जादों हा मानो गाबखो नोङो आंना उदैया सालायबाय मा नोंनिया उदैया सालायबाय मा नोंना उदैयानो साबाय थायोब्रा मा आं नोंजों उन्दुनो मोनला नामा मा बार बार उदैयानो साबाय थायो नोंहालाय आरो डक्टरनियाव लांनो नागिरबाबो मानो थाङा नोङो हा बेफोरबायदि डक्टरनियाव थाङालासिनो थाबा नोंनि उदैया मोजां जागोन आरो गाबोन डक्टरनियाव लांगोन दे आङो मिथिबाय खैदिन आंखौ बेफोरबायदि हारसिं थानो होबावगोन नोङो आं हारसिं थानो हाला नोंजों उन्दुनो लुबैबाय आङो मिथिबाय गाबोन डक्टरनियाव लांमारगोन दे नोंखौ थाङा आं गाबोनो मा थाङालै होमबा नों बेफोरबायदिनो सानायखौ लानानै थाबाय थानोसै ओमफ्राय आंखौ मा हारसिंनो उन्दुबाय थानो होनोसै नोंजों उन्दुनांगौ आं मिथिबाय उन्दुनो लुबैबाय आरो गथ' गथाय लाखिनायनिबो खोथा दङना दासिमहालागि मोदोमावनो थानांसिगौमोन नोंनिया बेनिखायनोथ' नोङो सिगां सेंग्रा टाइमावनो हाबा खालामनांगौमोन मिथिबाय रामसिं नोंहासो मानो हाबा खालामना लायाखैमोन बोरायनासो मानो हाबा जानांगौ नोङो नोंसो बोराय नाथाय आंथ' बुरै नङाना आंथ' बेसेबा उन्दैखा आंहा जेबो प्रब्लेम गैया मिथिबाय नोंहासो आरो मालै हा मा जबरदस्ति नोङो आंजों उन्दुनो नागिरबाय थायो मा उदै सानायबो मिथिया खर' सानायबो मिथिया थां उन्दुयै थां आंबो उन्दुनांगौ मानसियाबा मा टेनसन मा होनदों नों गाजेमा गोसोम रानि आं नोंनि उदै सानाय खर' सानाय मिथिया आं खायसो नोङो बासिदों मिथिबाय नङाबा नोङो मालाबानो माबा माबि खालामजागौमोन दासिमहालागि मिथिबाय दिनै मास मोनबा जाबाय नोंखौ हाबा खालामनाया मास मोनबासिम नोंखौ जेबो खालामाखै आं दासिमहालागि दा आं आखैयानो आं नोंखौ नों आरो आंखौ बुंनो फैदों खर' सानाय मिथिया उदै सानाय मिथिया होननानै आंनि जायगायाव जुदि गुबुन जानाय मोनबा नोंखौ हाजारखि उदै सादों खर' सादों होनबाबो नोंखौ नागारनाय नङामोन उदै सादों होननायखौबो मिथिया बबाव फिबाय थादों हा नों जुदि इसेबां उन्दुनो लुबैदों ना थां नोङो सासे लाबोबाव आं जेबो बारा होआ दे मिथिबाय मा बायदि बायदि नोङो आंनो उदै सादों नों आंखौ रायदोंसो मा बायदि मानसि आं नोंखौ रायाखैलै जेनेबा नों मानो डक्टरनियाव थाङा दे सना आं नोंखौ डक्टरनियाव लांनो नागिरो नों इमान बेफोरबायदि उदै सानायखौ लानानै मानो थाबाय थायो दे आरो आंथ' नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदोंना उन्दै थां आरो आंखौबो उन्दुनो हो प्लिज मा जाबावनोलै बे जिउआव थै